Hello guys, welcome to my YouTube channel and नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव फिन खनसेबा बरायग्रोनाय थाबाय। So guys माने दिनैनि भिडिअआ एसां माने खास जानाय नङा आरोना माने भिडिअ खालामनोबो इमान गोसो गैखायामोन आं दिनै। माने गोसो गैयामोन गोसोआ फुंनिफ्राय बर'खा माने आं न'आव थांगासिनो माने गुवाहाटीनिफ्राय न'आव थांगासिनो माने गाबोन एग्जाम दं आरोना आंहा माबायाव तेजपुराव एग्जाम दं गाबोन माने माबानि थाखाय रेलवेनि थाखाय एग्जाम दङ। बेखौनो हैनो थांगासिनो आरो एग्जामखौ आं माने आं बे एग्जामखौ बावगारनो दङ माने आंहा माने गाबोन एग्जाम दं आरोना बे तेजपुरावहा रेलवेनि एग्जाम ओमफ्राय आं बेखौ माने एप्लाइ खालामनाया 2019 एप्लाइ खालामनायमोन ओमफ्राय 2 बोसोर जाबाय नै दासो फैदो 2019 एप्लाइ खालामनाया दिनैसो माने 2022 फैदो आरोना माने आं बे एग्जामखौ बावगारनानै दङ आरोना जेबो पार्टेन गैलामोन आं ओमफ्राय दाखालि जास्ट माबायावहा जिमेलाव मोनसे मेल फैदो आरो बिदि एग्जाम फैदो नोंहा नानि फैदो ओमफ्राय बेयाव नायनायावसो बापरे बा 2019 एप्लाइ खालामनाय एग्जामा दिनैसो सानदों आरो गोसो सिङाव दा उपाय गैया दा जुदि एडमिट कार्ड ओंखारबाय नालाय उपाय गैया आरो नायनोसै हैनानै ट्राइ खालामनायनोसै मा जायो आरो नङा होमबा खाफालनि लिरनाय जुदि खाफालाव दङबाथाय जानोबो हागौ आरोना दा बेखौनो हैनो थाखाय दिनै माने फुङावनो ओंखारबायमोन आं न'आव थांनो नांगौ खिन्थु फुङाव ओंखारनो हायासै आं 7:30 ओंखारबाय रुमनिफ्राय फुरा अखा माने गुवाहाटीयाव भिडिअ खालामनो हायाखै माने आं मबाइलजों भिडिअ खालामगासिनो ना जुदि अखायाव जुदि भिडिअ खालामबा माने हाथो आरो मबाइला सेस जागोन आंनिया थांजोबगोन आरोना बेनि थाखाय आं भिडिअ खालामनो हायाखैमोन थ' गाइस माने थांगासिनो आं एसां माने भिडिअ जेबो देखायनाय नङा जास्ट माने ओरैनो ससे माने माबा जुदि रेस्ट लायोबा आं दसे ओरैनो माने लामाफोरखौ देखायसिगोन दसे नोंथांमोननो उपाय गैया मा खालामनोथ' नङा होमबा थ' गाइस दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम जों नङा होमबा ओमफ्राय गाबोन आं माने जुदि गाबोन तेजपुर थाङोबा आं एग्जाम जोबखांनानै तेजपुराव माने दसे माखौबाफोर माने देखायनो हागौ पार्क सार्कआव हाबहैनो हागौ पार्कफोराव हाबाबाबो माने तेजपुरनि माखा जायगाखौ देखायनो हागौ आरोना माने गाबोन आंनि एग्जामा 9टानिफ्राय फुंनि 9टानिफ्राय 12टासोआव गगोन आं होमबा बिथिं आं 12टानिफ्राय बिथिं आं हरसिम गिदिंनो हागोन होमबा बेनि थाखायनो नायनोसै गाबोन जुदि आं तेजपुराव जुदि जायगा देखायनो हायोबा आं नोंथांमोन देखायगोन थ' गाज्रि जायो नोंथांमोना भिडिअ गाज्रि नुवालासिनो मेगन सायालासिनो मोजांबाबो हामाब्लाबो मेगन मेसेबनानैबा भिडिअखौ नायदो नङा होमबा आं जिखिनि हायो नोंथांमोन देखायलांसै स' गाइस आपनालोगे मोर भिडिअ চাইতা মানে মোর কালি এক্সাম আছে রেলওয়ের আর বিধ মানে রেলওয়ে এক্সাম আছে মোর এইটো এক্সাম মানে 2019 দিছিল মই মানে মই মানে এপ্লাই কৰিছিলোঁ 2019 এইটো পোষ্টটো এতিয়া মই 2019 এপ্লাই কৰিছিলোঁ এতিয়া জাষ্ট আহিছে আৰু না 2022 আহিছে 2 বছৰ গেপ হ'ল মাজত এতিয়া কি হয় নাজানো এতিয়া যদি আহিছে যদি মই দিবৰ কাৰণে যাম এতিয়া ঘৰত গৈ আছোঁ ৰাতিপুৱা ওলাইছোঁ মই 4:30 ওলাইছোঁ কিন্তু ৰুমৰ পৰা মই 7টা বজাত গৈছোঁ পুৰা বৰষুণ দি আছে আৰু না তাৰ কাৰণে মই ভালকৈ ভিডিঅ' বনাব নোৱাৰিম গাইজ তো গাইজ মানে আজি মই ভিডিঅ' বনাব ইচ্ছা নাছিল তথাপি মই আপোনালোকৰ কাৰণে বনাই দিলোঁ আৰু ভিডিঅ'টো তো গাইজ আপোনালোকে ভিডিঅ'টো চাই থাক আৰু মই অহাকালি মই এক্সাম শেষ হোৱাৰ পিছত তেজপুৰত যিমানখিনি জাগা আছে মানে মই যিমানখিনি চাব পাৰোঁ আপোনালোকক মই এইখিনি ভিডিঅ'টো মই মানে পুৰাকৈ দেখাই দিম কি হয় নাজানো আৰু এতিয়া কালি মই তেজপুৰ যাই চাম এক্সামটো দি ল'ম ভিডিঅ' বনাই নবনাই পিছত হ'ব কিন্তু কালি মই ভিডিঅ'টো বনাওঁতো পাক্কা নিচিনা ভাবিছোঁ বনাব পাৰে চ' গাইছ আপোনালোকে ভিডিঅ'টো চাই থাক ভাল পাওঁ বেয়া পাওঁ ন উপায় নাই জাষ্ট আপোনালোকৰ ছাপৰ্ট লাগে মানে आं नोंथांनि सापर्ट नांगौ आरोना नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट होयोबा माने आं दा जेराव माने मा खालामगासिनो गारसिनो आरोना চ' গাইছ আপোনালোকে ভিডিঅ'টো চাই থাক মই এতিয়া গৈ আছোঁ যিমানখিনি দেখা পাৰোঁ মই এইখিনি জেগাটো মই দেখাব আপোনালোকক চেষ্টা কৰিম गाइस मेंजोब्बाय उपाय गैया माने बा धुला गारियानो गारि मा बुंनो आरो रेस्ट गैया एकदम डाइरेक्ट गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्टनि अरां फैबाय अरां बारबाय आरोना अराङावनो जाबाय रुटि पुरि भाय जाना लाबाय ओंखाम जाबाखैना फुङाव दा मा मेंदो माने खिथु स्टाइल जोब्बाय एकदम जगासिनो सलायनाया मा बुंनो उपाय गैयाना गाइस दायो आं न' मोनसिगोन आरोना दा ओमफ्राय माबा दसे रेस्ट लाबाय बे अरां बारनानै बिथिंगालि बिहारि गामि होनना बुङो आरो जोङो मोनबायनो हमला आं न'खौ
माने बेयाव दसे ओरैनो माने माबा दंफां सिङावसो माहाय रेस्ट लादो आरो बेसां गारि सलायनो मेंबाय बा हारसिं गारि सलायो नङा गाइस माने मा बुंनो आरो लोगो थाबा टेनसन गैया माने दसे दसे माने बे सलाय खालामनो हायो आरो खिन्थु हारसिं फैदोंना उपाय गैया मा खालामनो थ' गाइस मा बुंनो आरो दा गाबोन नायनोसै एग्जाम माबायदि जायो नङा होमबा खाफालाव दङबा मोनसेखौनो खाफालाव गैया ओमफ्राय माथो बुंनो आरो इसोरनि आखायाव दङ खिन्थु जेबो स्टाडि गैया रे गाइस बिदिनो आरोना सिगां जेरै आं ग्रेड 4 आरो ग्रेड 3 मादिखौ माने बिखौ बिदिनो होगोन आरो उपाय गैया मा खालामनो आरो नायनोसै होनानै लटारियावबो जिबाबो बोरैबा नांनो हागौलाय खाफालाव दङबा नङा होमबा थ' गाइस आं दा दंफायबाय थ' गाइस आं दिननि भिडिअखौ माने बेखिनियाव फोजोबसिगोन ओमफ्राय गाबोन आं माने बिदिनो तेजपुर थाङा माने आं जेसांखिनि देखायनो सेस्था खालामगोन दे नोंथांमोनखौ स' आं दिनै इमान मोजां भिडिअ लाबोनो हायासै दै मानि थाखाय माने फुङाव पुरा अखा माने अखानि थाखाय आं लामा बिदि माने भिडिअ खालामनो हायाखै डाइरेक्ट ओंखारबोनाय मोनसे भिडिअ खालामदो ओमफ्राय दायो बेखिनियाव अरां बारनानै माने बिथिं माहाय माबा जानानै भिडिअ खालामदों आं न'आव थांबाय थानोसै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय स' गाइस आं गाबोननिफ्राय तेजपुराव जेसांखिनि हायो नोंथांमोन देखायनो सेस्था खालामगोन देखायनो हायो ना हाया आं मिथिला आरो जास्ट बुंदोसो देखायनोबो हागौ नांगौ आरो ना जुदि एग्जाम जोबनानै जुदि आं टाइम मोनो आं दसे गिदिंगोन तेजपुरावहा स' गाइस आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय आरो नोंथांमोना जुदि माबा मोनसे गोरोन्थि नुदोंबा आंखौ प्लिज कमेन्टआव बुंबानो जाबाय आरो नोंथांमोना आंखौ बोर सारस्रियावदि आं एग्जामखौ मोजां लिरनो हायो नङा होमबा गाइस स' गाइस आइ लाभ इउ स' माच बाय टाटा बाय नेक्स्ट भिडिअ नेक्स्ट लेभेलाव लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ दे टाटा बाय